आसामाव मोनसे गोदान फालांगि आर्जिनाय रां बे फालांगि खालामनायखौ आसामाव गासै 16.7 कौटि रां आर्जिनो हादों। थारैनो मा फालांगि नोंथाङा मिथिनो लुबैदों नङासै? जेबो खोनाफेरै नङा। नोंथांमोना बयबो मिथिगौदि भारत नाङैनो भारत हादरनि 75थि उदांस्रि सानखौ फालिनो थाखाय भारत सरकारा गासै थागिबिफोरखौनो भारतनि माहारियारि फिरफिलाखौ नखर नखर बिरहोनो बिथोन होदों, जायनाखि सरकारनि हर घर तिरंगा बिथांखि। बे बिथांखि बादिनो गुबुन गुबुन रायजोआव गासै सुबुंफोरानो गावनि नखर नखर फिरफिलाखौ बिरहोनो साखाफारा जादों। सरकारनिफ्राय लोगोसे गुबुन गुबुन सरकारजों थाजाबनाय आफादफोरा फिरफिला बानायनानै फाननायाबो सोलिगासिनो दं। आसाम रायजोआवबो बेबायदिनो फिरफिला बानायनानै फाननाय सोलिगासिनो। दिनैसिम आसाम रायजोआव गासै 39.26 लाख फिरफिलाफोरा गुबुन गुबुन सरकारजों थाजाबनाय आइजो आफादफोरजों बानायजादों। बे बानायजानाय फिरफिलाफोरखौ फाननानै आसामाव दिनैसिम गासै 16.7 कौटि रां आर्जिनो हानायखौ नुनो मोन्दों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 036612705550 9957644326 आव फन खालाम।